खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो जोंनि नर्थ इस्टनि लाइमोनफ्रा गुबुन रायजोआव थाङोब्ला बेसेन गैया नामा थारैनो नर्थ इस्टनि लाइमोन सिख्लाखौ गाज्रि नोजोरजों नायो नामा दिल्ली मुम्बाइ महाराष्ट्र उत्तर प्रदेश उत्तराखंड बायदिनि दुथां सुबुंफोरा जेराव गोबां समफोरावनो नर्थ इस्टनि लाइमोनफोरखौ दिल्ली मुम्बाइ उत्तर प्रदेश बायदियाव थाङोब्ला अनागारि खालामनाय गाज्रि आखु दिन्थिनाय बुथारनाय बेफोर जाथाय जानाया दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा बेबादिनो फिन आरोबाव सानसे सिगां सिक्किमनि सासे लाइमोन सिख्लाखौ दिल्लीनि गंसे रेस्टुरेन्टआव माखासे गाज्रि दिन्थिदों होनना लाइमोना फोरमायथिदों जेराव लाइमोना फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे प्राइभेट बाहागोआवबो टाच खालामदों होनना बुंदों आरो गावखौ बुथारनो गाग्लोबदोंमोन होननानै लाइमोन सिख्लाया गाबै गाबै ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों आरो रेस्टुरेन्टआव गावखौनो सुइसाइड खालामनानै लानो एबा थैनो होननानैबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों बेनिफ्राय मिथिनो हायोदि जोंनि सा सानजा भारतनि लाइमोनफोरखौ गुबुन रायजोनि सुबुंफोरा गाज्रि आखु दिन्थिनो खाबु लायो आरो गाहायाव दोननो नाजायो नैथि खौराङाव दङ रायजोनि बिजेपिनि आफादगिरि आरो एमपि दिलीप शइकियानि हेंथायै गोख्रों धरना हाबाफारि लादों दिलीप शइकिया मुर्दाबाद दिलीप शइकिया गो बेक बायदि स्लगान होनानै गोख्रोङै खुद्रिसारदों आरो दिलीप शइकियाया थागिबिफोरनि थाखाय मोजां हाबा मावाखै दिलीप शइकियाया सासे फोथायखेबस आरो मेगन गोसा सुबुं बेबादि बुंनानै दिलीप शइकियानि हेंथा सोमावसारदों मख'नो गोनांदि बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशना थांनाय सानखालि एबा मैया एमपि दिलीप शइकियानि हेंथायै गोख्रोङै सोमावसारदों मैया बरमायाव बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशना एमपि दिलीप शइकियानि मुसुखा सावनानै खुद्रिसारनायाव दिन्थिफुंदों बे बाथ्राखौ मख'नांगोन दि बिटिसिआव सिक्स सिडुल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे मोननैनि गेजेराव मोनसे थानो मोना बे बाथ्राखौ थांनाय माखासे सान सिगां एमपि दिलीप शइकिया बिथाङा बुंदोंमोन दिलीप शइकियानि बेबादि बाथ्रा बुंनाया गोबां बर' सुबुंफोरनि गोसोआव सोंलु दिखांदों एबा सोंलु फैदों आरो दुखु होदों जायनि थाखाय एमपि शइकियानि हेंथायै खुद्रिसारनायखौ नुनो मोन्दों मैयाबो एमपि दिलीप शइकियानि हेंथायै बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशनाबो गोख्रों सोमावसारो एमपि दिलीप शइकियानि हेंथायै आरो एमपि दिलीप शइकियानि बिबुंथि होनायनि थाखाय गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों सोमावसारगिरिफोरा मख'नो गोनांबावदि ट्राइबेल सुबुंफोरनि बागै गनायजायै बिबुंथि होनायनि थाखाय निमाहा बियाब्ला आयेनारि राहा लानोबो गोख्रों रावजों बुंदों बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशननि दैदेनगिरिफोरा बेराफारसेथिं दुलाराय आसाम ट्राइबेल संघआबो दिलीप शइकियाखौ नेवसिनो खावलायदों बयकट खालामनो खावलायदों जेराव ट्राइबेल थागिबिसाफोरनि बेरेखा कार्बि आंलं दिमा हासाव आरो बड'लेण्ड ओनसोलाव हा आरो हारिमुवारि मोनथायनि थाखाय संबिजिरारि रैखाथिखौ खैफोदाव खोख्लैनो नाजादों जायनि थाखाय ट्राइबेल ओनसोलाव बिथांखौ हाबनो होनाय जानाय नङा होननाबो बुङो दुलाराय आसाम ट्राइबेल संघआ बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो रायजो राजा नोंथांमोन दिलीप शइकियाखौ नोंथांमोना मा बुंनो सानो थामथि खौराङाव दङ सासे मुस्लिम लाइमोनखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय जाथाया जादोंमोन जेब्ला सासे मुस्लिम लाइमोना ससियेल मिडियानि गेजेरजों असमिया सुबुंफोरनि सायाव गाज्रि राव बाहायनानै माखासे सोंखारिजाथाव एबा गनायजाथाव नङै बाथ्रा बुंदोंमोन जेराव बेखौ लानानै समाजाव गोबां सुबुंफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे जादोंमोन जेराव असमिया आरो मुस्लिम सुबुंफोरनि गेजेराव नारा नाथा जुजिलायनाय जाथाय जादोंमोन जोबथारनायाव आसाम पुलिसा सुमि आक्तारा मुंनि सासे मुस्लिम आइजोखौ एबा लाइमोनखौ एरेस्ट खालामो ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटी नोगोरमायाव असमियानि बिहु आरो आदिबासि सुबुंनि झुमुर मोसानायखौ अल रेकर्ड खालामखांनायनि उनाव बे खेबाव आसाम सोरखारा थिरांथा लादों फैबाय थानाय समाव थाबैनो बर'नि बागुरुम्बाखौबो अल रेकर्ड सोरजिनो थाखाय मोन 26 जिल्लानि 10,000निबो बांसिन मोसाखावरिफोरखौ बाहागो लानो खावलायदों बे बाथ्राखौ आसाम सोरखारनिफ्राय मिथिहोदों बेनि सिगाङावबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो डिक्लेयार खालामनानै होदोंमोन दि थाबैनो बर'नि बारदै सिख्ला मोसानाय आरो बागुरुम्बाखौ गुवाहाटीनि सुरसजाय स्टेडियामाव अल रेकर्ड खालामनो बिटिआरनि कन्ट्रेक्टरफोरनि थाखाय मोनसे दुखु गोनां खौरां थारैनो बिटिआरनि कन्ट्रेक्टरफोरा हालाय-हाफाय जानो थांगासिनो दं नामा बिटिसिनि बाजेटआव गैयै खामानिखौ 2025 आरो 2026 बोसोरनि बाजेटआव बिल होनो हाया नाथाय 2026 आरो 2027 बोसोरनि बाजेटआवसो 60% मोनगोन होनना बिटिसि खुंथायाव
अर्डारनि गेजेरजों फोसावदों। जायफोर कन्ट्रेक्टरफोरा ग हेड अर्डार लानानै खामानि मावदोंमोन बिसोरनि थाखाय दुखु गोनां खौरां होननानै बुंनांगोन। बे समाव बिटिआरनि कन्ट्रेक्टरफोरनि थाखाय बिक्रम दैमारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। थांनाय सानखालि एबा मैया रोजा रोजा फुटबल अनसायगिरि आरो नायगिरिफ्रा बुंफबदों क'क्राझार साइ स्टेडियामाव। बड'लेण्ड एफसिआ आइटिबिबि एफटिखौ 4 गलाव फेजेननो हानानै क्वार्टार फाइनालाव सौहैनो हाबाय। फैगौ 16 आगस्ट खालाराव बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेजेराव मोगा-मोगि नारा-नाथा जुजिलायनाय जागोन। नोंथांमोना फैबाय थानाय क्वार्टार फाइनालाव सोर बबे मोनसे टीमखौ देरहागोन एबा बबे मोनसे टीमा बेसेबां गल सोनो हागोन बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बे समाव आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ जोबोद गोजोननाय फोरमायदों। मैयानि जालांनाय बड'लेण्ड एफसिआ आइटिबिबि एफटिखौ 4 गलाव फेजेननो हानायखौ लानानै इएम दावबायसा बर'आबो गोजोननाय फोरमायदों। अपारेशन सिन्दुरनि जाफुंसारनाया भारतनि रैखाथि गाहाय जेनेरेल अनिल चौहानखौ गोग्गानाय मोन्दांथि होदों। बावैसो जानाय मोनसे हाबाफारियाव गाहाया भारतारि रौनिया हान्जानि रौनियाफोर, गुबै भारतारि रौनिया, दै सान्थ्रि हान्जा आरो अख्रां सान्थ्रि हान्जानि मावफुंनाय आखा-फाखाथिखौ बाख्नायदोंमोन। बे मोनथाम रौनियाफोरनि गेजेराव जाफुंसार हेफाजाब होलायनाय आरो खामानियाव गोरोबलायनाया अपारेशन सिन्दुरनि जाफुंसारनायाव रोखा नुनो मोन्दों। बे मावफुंआरि गोरोबलायनायानो अपारेशन सिन्दुरखौ जाफुंसार खालामनो होदोंमोन। मख'जाथावदि 21थि हाइ डिफेन्स मेनेजमेन्ट कर्सनि बाहागो लागिरिफोर आरो सिकन्दराबाद डिफेन्स मेनेजमेन्ट कलेजनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ लानानै बिबुंथि होनानै चौहानआ भारतनि रौनिया हान्जानि इयुनखौ महर होनायाव खौसेथि आरो खौसेथिनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बिथाङा हायुंआरि रैखाथिनि बिथिङाव गुवार गोहो जौगानाय, गाव-सोनारनाय आरो बिरोंदामिनजों सालायजानाय गोदान मुगानि दावहाजों लाबोजानाय हेंथा गोनां सोलायनायफोरखौ मोगा-मोगि जानो थाखाय साखा-फारा जानायनि गोनांथिनि सायाव गोसो होदों। बकाखात पुलिस थानानिफ्राय सासे दायनिगिरिया खारखोमादोंमोन। समबारखालि रायजो-राजाफ्रा सासे बाइक सिखावखौ हमनानै बकाखात पुलिसनो गथायना होदोंमोन। बबेखानि पुलिसनि सांग्रांथि गैयैनि थाखाय खाबु लानानै बाइक सिखाव खावगिरि अनुज कर्मकारा मंगलबारखालि बकाखात पुलिस थानानिफ्राय खारखोमादोंमोन। मख'जाथावदि गलाघाटनि पानजलीनि अनुज कर्मकार सिखावआ समबारनि फुङाव भास्कर बरा मुंनि मोनसे फिसा गामिनिफ्राय बाइकखौ खावनानै बकाखातआव खारलांदोंमोन, जेराव रायजो-राजाफ्रा बिथांखौ होसोनानै पुलिसनो गथायनानै होदोंमोन। नाथाय मंगलबारखालि बाइक सिखाव अनुज कर्मकारा पुलिस थानानिफ्राय खारखोमादोंमोन। बे जाथाया ओनसोलाव मोनसे गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों। बे समाव फोसावनो लादों बिटिसि राजखान्थिनि मोनसे खौरां। बिटिसिआव बिजेपि, इउपिपिएल आरो बिपिएफल' नङा, बिटिसि बिसायख'थिनि थाखाय साखा-फारा जादों। बे खेबाव कंग्रेस दोलोआबो बिटिसिनिफ्राय बिजेपि दोलोखौ होखारनांगौनि थांखिजों बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लानो सिगांबोदों। कंग्रेस पार्टियाबो चिरां जिल्लानि बिजनी 18 नं मानास सेरफां बियाबावबो बिजेपि, इउपिपिएल आरो बिपिएफजों समान-समानै बिसायख'थि फोसावदिंदों। कंग्रेस दोलोआ आसाम रायजोआरि कंग्रेस हान्जानि नेहाथारि गर्जन मोसाहारि, बिथां बारग' एमएलए प्रानेश्वर बसुमतारी, रायजोआरि लाइमोन कंग्रेसनि लेङाइ आफादगिरि राकेश चक्रबर्तीनि अनगायैबो जिल्ला थाखोनि दैदेनगिरि आरो मानास सेरफां बियाबनि कंग्रेस हान्जानि बिजाथि अबिनाश ब्रह्म, बिथांमोननि नुजाथिनायाव पानबारि हाथाइसालियाव मैया 18 नं मानास सेरफां ब्लक कमिटिनि मावख' बेखेवो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै आसाम रायजो कंग्रेसनि नेहाथारि गर्जन मोसाहारिया बुङोदि गोजोन, खौसेथि आरो जौगाथायखौ फोजोबस्रांग्रा बिजेपि हान्जानि हेंथायै जुजिनो जों सिगांबोदों। जुदि बिसिडिसिआ बारनि नाब्ला बिजेपिआ ना थिमि। आथिखालाव बिजेपिआ बिथांखिनि महरै बिबान लानो गुन गैलिया। बिटिआरआव बिदा गेदेर महरै दैदेननो हानाय गोहोआ बिजेपिनाव दं होननानै आं साना। बे बाथ्राफोरखौ बुंदों गर्जन मोसाहारिया। रायजोआव थानाय आयेन बेरेखा हा दखल खालामग्राफोरनि हेंथायै माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गोबां समफोरावनो आसामनि माखासे जिल्लाफोराव ट्राइबेल सुबुंफोर, फरेस्ट एरियायाव थानाय बर'जों लोगोसे जेरै मिसिं, राभा, कार्बि बिसोरखौबो एभिक्सन खालामगोन होननानै गिनाय फैदोंमोन। नाथाय बेबाराव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ओरैबायदि बुंदोंदि जाय ट्राइबेल सुबुंफोरा फरेस्ट ओनसोलाव रायजो जानानै दं एबा रायजो जादों, बिथांमोना फरेस्टनि हाखौ पाट्टा मोननो राइट्स दं।
नाथाय नन ट्राइबेलफोरा फरेस्ट ओनसोलाव थायोब्ला बिथांमोना हा पाट्टा मोननायनि जेबो सुबिदा गैया। बे बिथिङाव आयेन बेरेखायै जायफोरा मिया आरो बांलादेशी बिथांमोना सोरखारनि हा आरो फरेस्टनि हाखौ दखल खालामदों बिथांमोना एभिक्सन खालामजागोन। बेयाव सोरबा आमसुआ होस्रिखावदों, सोरबा फरायसा आफाद एबा सोरबा मुस्लिमफोरा मुस्लिमफोरखौल' टारगेट खालामनानै दावराव खालामबाय थायो अब्ला सोरखारा बेनि हेंथायै 2 गुन बारा एभिक्सन खालामगोन एबा सोरखारनि हेंथायै जुदि बाथ्रा बुंबाय थायोब्ला 2 गुन बारा एभिक्सन खालामगोन। बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रिया। नाथाय ट्राइबेल सुबुं बर' मिसिंफोरनि बेबादि दखल खालामनायखौ नुवाखै। नाथाय बांलादेशी मियाफोरासो हा थाखासेयावबो आयेन बेरेखा दखल खालामदों आरो बिथांमोननि सायाव एभिक्सन खालामदों होननानै बाथ्रा बुंदों गिबि मन्थ्रिया। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै दासान्दि प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव दान्थे बिदान्थे जागासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि दासान्दि नुनो मोनगासिनो दं समाजारि बिजोंनि गेजेरजों सेप्तेम्बर दाननि जानो गोनां बिसायख'थिखौ लानानै प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव सोमजिदों दान्थे बिदान्थे। थांनाय सानसे सिगां तामुलपुर जिल्लायाव खुंजानाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै आथिखालनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय खालामनायखौ नुनो मोन्दों। प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंदोंदि हाग्रामा महिलारिनि साननाय बायदियै इउपिपिएल दोलोआ सोलिया आरो खामानि मावा। हाग्रामा महिलारिया आइजोफोरनि एबा रायजोफोरनि जौगाथायनि खामानि मावनायनि बागै खोथा बुंनो लाजिनांगौ। जाय थांनाय 5 बोसोराव बिटिसि बाजेट जथुमाव रायजोफोरनि थाखाय खोथा बुंनो बिटिसिनि एसेम्ब्लियाव खेबसेबो नुजाथिफैयाखै। इउपिपिएल सोरखारा बायगोन, इउपिपिएल सोरखारखौ सिमफायनानै बिपिएफ सरखार दागोन होननानै थांनाय 5 बोसोरावबो हाग्रामा महिलारिया गोबां खोथा बुंबोदों। हाग्रामा महिलारिनि खुंथाय समाव जाख्ल'नाय आरो हिंसा हिंसि सोमजिनाय थासारि बायदिनि थाखायनो बिटिआरआव इउपिपिएल हान्जानि जोनोम जादों होननानैबो बुंदों प्रमद बर'आ। आरो थांनाय माखासे सान सिगां एमपि दिलीप सयकियानि हानि मोनथायखौ लानानै बाथ्रा बुंनायनि सायाव बड'लेण्ड हालामाव फिन आरोबाव हिंसा हिंसि दावराव दावसिखौ इउपिपिएल दोलोआ लाबोनो साना होननाबो बुङो सिएम प्रमद बर'आ। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ रबिबाराव न' गैजायै सुबुंफोरखौ राजधानी वाशिंटन डिसिखौ नागारनो बिथोन होदों। बिथाङा साफ्रोमबो दायनिगिरिफोरखौ जेलाव दैथायहरनायनि खोथाबो होदों। ट्राम्पनि समायखिरानि फिननायाव वाशिंटननि मेयरआ जुक्ति होनानै बुंदोंमोन दि नोगोराव दायआ बाङाखै। ट्रुथ स'सियेल प्लेटफर्माव ट्राम्पआ लिरदोंमोन दि न' गैजायैफोरनि थाखाय थाबैनो ओनसोलखौ नागारनाया गोनांथार। जों नोंथांमोननो राजधानीनिफ्राय गोजानाव मोनसे जायगा होगोन आरो दायनिगिरिफोरनि थाखाय जेरावबो थानांगौनि गोनांथि गैया आरो जोबथेसालियाव आबुं खालामनो जोंहा बेयाव राइट्स दं। ट्राम्पआ बेखौबो बुंदोंमोन दि जोंनि राजधानी नोगोरखौ सिगांनिफ्रायनो रैखाथि गोनां आरो बांसिन समायना खालामनो नाजाबोदों। नाथाय बिथांमोना बेबायदि आयेननि बेरेखा थाब्ला जानाय नङा। वाशिंटन डिसिआव हिंसायारि दायखौ होबथानायनि सोमोन्दै मोनसे खौरां मेल खुंनो सानथांखिबो खालामगासिनो दं। बेयो रोखा नङा दि बै समाव गावनि होखारनाय आरो सानथांखिफोरनि सोमोन्दै बांसिन फोरमायथि होगोन। बे बाथ्राखौ फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रोमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।